आरोखि आं थाल मोननानै दं बे बुस्थुखौ, ओंखायनो बावो आङो परबत जराखौ। दुखु मोनो सोरबा सोरबा फैबा, होमब्लाबो फैयो आरोखि आङो। नोंसोर दुखु मोननायजों मा खोथा, आंना लोखिखौ मोनलांबानो जायो ना मा होनो रायजोफोर? आखाइखौ। ओमफ्राय जिखुनु टाइमाबो बारा गैया। आङो आंनि लेटेस्ट जे कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला होननाय मेथाइखौ आङो रोजाबनोसै ट्रेकजोंहाय। नोंथांमोना आखाइ खबनानै होबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय बुंनांगौथ' दंमोन फंनैसो डाइलगखौ, दा हिनजावफ्रा रागा जोंगोनदां, ओंखायनो बुंगोन बुङा जाबाय आङो। माने आंना निउसावहाय खालि हिनजाव खारनायल' नुयो, गुबुन गुबुन हौवा लायनायल' नुयो। ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारो बिनि निउसखौ रावबो होआ। ओंखायनो आं बे निउसखौ होनो गोसो जायो आरोखि। हिनजावफ्रा उमुख जायगानिफ्राय खारबाय, फिसा सानै, सासे गोनांखा, 10 बोसोरनि फिसा गोनांखानो खारबायनो होननायल' खोनाबाय थायो निउसफ्राव। बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि टक्सनो माबा बेसेबां माबा अनेकथा निउस आसे दा। ओमफ्राय हिनजावफ्रा मानो खारो बेखौ निउस गैथ'आ आरोखि। ओंखायनो आङो सम सम खोन्थायो बे निउसखौ। माने हिनजावफ्रा मानो खारो होनोब्ला, हिनजावफ्रा बे फिसाया आहार जाफुब्ला गुबुन फिसायखौ लायैयाथ' दा लायो नामा? लायिया। जेब्लानाखि गथ'आ 5 बोसोर जायो, 6 बोसोर जायो, 7 10 बोसोर जायो, होमब्लासो गुबुन गोसथोनानै बेंगालराव, गुवाहाटियाव बा लाइन लायो आरोखि। दा ओंखायनो आङो हौवाफोरखौ बा सेंग्राफोरखौ, हिनजाव गोनांफोरखौ मोनसे खावलायनो सानदों। जुदि नोंथांमोननि हिनजावा सोरबा हौवाजों एसे लिंक लादोंब्ला, ओइ समावनो फिसाखौ सासे खांबाव। बिदि आरोखि। ओमफ्राय जुदि बे सासे सानै फिसा खांसेयाव आरो गुबुन हिनजाव, गुबुन हौवाजों लिंक लाबावदोंबा, ओइ समावनो सासे लाबाव, साथाम। औ, आरो साथामावबो जुदि सोरबा हौवाजों लिंक लाबावदोंबा बे हिनजावा, ओइ समावनो सासे लाबाव, लायनो लायनो साब्रै आरोखि। होमब्ला बेना खारनो अबसर गैला, फिसाजों बेस्थ' जाबाय। आरो फिसा बुरजा गोनांखौ हौवाफ्रा लानानै खारा। ओइ, बबेबा फिसा साबा साब्रै गोनांखौ हौवा लानानै खारनाय रेकर्ड दं नामा? गैयाबा बिदि आरोखि। निउसआ गैया। माने फिसा सासे सानै गोनाङाल' खारगासिनो दं आरोखि। फिसा साब्रै साबा गोनाङा खारफेराखै आरो खारनायबो नङा। जा जाबाय जाबाय, इसोरा बेजोंनो होबाय, खस्थ' मस्थ' थानोसै आं आरोखि। बोरै बैसो जाहैबाय नालाय, फिसा खाङै खाङै खारनो अबसर गैया आरोखि। दा ओंखायनो खावलायबाय आरो बयबो खांनाङा। हिनजावखौ खारजानो गिनानै जानला मोनला फिसा खांनानै जाहोनो हायाबा उसुबिदा जायो, बेबो मोनसे आरोखि। जाबायदां, गान खननोसै आरोखि। बेनिखायनो निउसा बे।